अनजालिया कलेजाव थांबाय औ मोनहैबायानो खोमा दाहालागै थांनोसै देरसुङालाय बहाथो थांदों दादागिरिनि फिसा बहाबा दादागिरि खालामहैयाखै बे दानि मुगायाव सोलिनोब्ला खुगानि बोलो आरो आखायाव पिस्तल नांगौलै उदांस्रि दानि मुगाया दादागिरिफोरनिसो गाव उदखारिखायनो फिसाफोरखौबो उदखारि खालामनोसै नामा सिरि था नोङो नों जेबो मिथिया आफालै आंनो लंपेन्ट गस्ला बायनो रां नांगौमोनलै हाबाब नों इसिबां सेंग्रा गिदिर जानानै आंनियाव दासिमबो लंपेन्ट गस्ला बायनो फैसा बियो थां गलागाव हाथायाव थांनानै गंफ्रोमबो दखानाव नोङो फैसा बिना लाहैथां दानि मुगायाव दम नांगौलै दम सोलिनोब्ला दम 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 औ फुंबिलि औ नों मानो कलेजाव फैथाराखै प्लिज गाज्रि दामोन फैना प्लिज नों फैयाब्ला आंहा कलेजाव क्लास खालामनाया मोजां जाथारा फैना प्लिज प्लिज नों नेथ' बाजै बावलांबायहाय जाम्बा मा बावखो मानो थगायलाबायब्रा साइकेला जाम्बा साइकेला अ हो है अनजालि मा जाखो माखौ मिनिखो मोखाङाव हांगारनांदों हुगारना होना बोरो नायखो नोंखौ मेगन खेबाय आं लासै लासै नोंनो लाइजाम लिरनोसो गोसो जाबाय नायहो नायहो नोंखौ मेगन खेबाय आं लासै लासै नोंनो आर'नाइ हरनोसो गोसो लाइजाम हरखांनानै नोंनो लोगो हमथारनोसो गोसो जाबाय आर'नाइ हरखांनानै नोंनो लोगो हमजानोसो गोसो जाबाय लाइजाम हरखांनानै नोंनो
लोगो हमथारनोसो गोसो जाबाय आर'नाइ हाखांनानै नोंनो लोगो हमजानोसो गोसो जाबाय नायहो नोंखौ मेगन खेबाय आं लासै लासै नोंनो लाइजाम लिरनोसो गोसो जाबाय नायहो नोंखौ मेगन खेबाय आं लासै लासै नोंनो आर'नाइ हरनोसो गोसो जाबाय लोगो हमलायनानै नोंजों जानो लोंनोसो सुखुयै जाबाय लोगो हमलायखांना नोंजों गोसोआसो उरां फारां जाबाय आंनि लोगो हमलायनानै नोंजों जानो लोंनोसो सुखुयै जाबाय लोगो हमलायखांना नोंजों गोसोआसो उरां फारां जाबाय आंनि नायहो नोंखौ मेगन खेबाय आं लासै लासै नोंनो लाइजाम लिरनोसो गोसो जाबाय नायहो नोंखौ मेगन खेबाय आं लासै लासै नोंनो आर'नाइ हरनोसो गोसो जाबाय बेसे नांगौ 10 रां होब्लानो जागोन ओइ नों आंनो दिनै 60 रां होनांगोन गैयालै गैया बिक्रि फाथानो जायाखै आं बेफोरखौ मिथिया नों आंनो दिनै 60 रां होनांगोन मा बिलाबाय थायोब्रा ओइ ओरै फैलाय बै सेंग्राया दखानाव मा खालामबाय थादोंब्रा बै बिरफुं माजिनि फिसालाया बिदिनोलै दादागिरि खालामना जाबाय थायो नंगौ नामा औ जोंखौबो बिदिनो बुग्लुंबायो मा खालामनो जों आरो बिदिनो सोलिना दं मिथिबाय जागोन नोंसोर जेबो खालामनो हाया होमबा जों हायालै फंबाय नोंसोर माबा खालामनो हायोबा खालाम आच्छा होनब्ला आं नायनायनि दे ओइ दादागिरि ओरै फैलाय मा फै मा नांगौ नोंनो रां नांगौ आंनो रां नांगौ रांखौ बिदि बिना मोनो बिरफुं माहाजोनखौ सिनायो नों मानो सिनाया बिरफुं माहाजोना आंनि बिफा बैथिं नाहर पिस्तलजों गावगोन आं नोंखौ पिस्तलजों नों रां खांगोन ना खांला निमाहा होलै आदा निमाहा आखाइ दिखां खार गावथारथारगोन आं नोंखौ दानो साला थां गोख्रै खार
दसे बिलाय थानसे हां सेन्जालदों बेखौ साला नुवाखै नोङो साला गुन्दा साला मेगन गैया नोंहा जाला मेला सौग्रावलाबायनो हां गुन्दा नोङो जाला थाला खालामलाबायना आंखौ नोङो आंखौ सिनायाखै मोनदों दानिया आयौ थुफिया थां मोनखालाबो नोङो थां आगै नों ओंखामखौ जाहैग्रोदो थां आं दा नों दा फैब्लासो जासिगोन आंबो जाथ'वा बाजै आदा फैब्ला गासैबो जासिगोन मा लाबोखोब्रा आदा बेफोर महाभारतखौ उनाव मिथिगोनब्रा नोंबा जेलाय रागा जोंबाय नामाब्रा गोबाव जानायखाय अबाव थांखोब्रा हाब रागा जोंमालाय एफा रागा जोङोलै बिदि भागदाव होलाबायो फाग्लि जाबाय नामाब्रा मानसियालाय आंसो मिथिगौ मानो एक्सिडेन्ट जानाय बायदि मोनदोंमोन नामा नों आंखौ एक्सिडेन्टनि खोथाखौ लानानैनो नों थाब सफैयाब्ला आंनि गोसोआ गाबखाङो अरे मा जाखो मानो गाबखो जाम्बिलै नोंसोरो मानो बेफोरबायदि गाब्रु दैलाव नोंलाय है हामालै बेफोरबायदि दुखु खालामनो हामा गसाया लाखियोब्ला बुथारगोन सोर आरो गसाया बुथारोब्ला लाखिगोन सोर होननाय मोनसे बाथ्रा दंलै नोंनानाव अनजालिनो सासे बडिगार्ड होनो हायोबा मोजां जागौमोन देरसुं औ आफा आंबो बेखौनो सानदों दाखालिबो स्कुटार गाज्रि जानानै अट' ड्राइभारनि फंबायजोंसो साइकेलाव गाखोलांदोंनो हट इसिबां लासिंसिं देरसुं नों दानो बोलोगोराखौ फन खालामहर बे अनजालिनि बडिगार्ड जाथारनांगौ औ हेलौ बोलोगोरा औ नोंखौ नांगौ जादों ओं औ जोंनि अनजालिनि थाखाय नोंखौ बडिगार्ड नांगौ औ नोंनो दानसेयाव 5,000 होनाय जागोन ओं थेंक इउ दोनबाय जाबाय आफा उदांस्रि ओजों फैनाय मा जाखो दिनैनिफ्राय अनजालि हारसिं बेरायनो मोननाय नंला बिजों सासे बडिगार्ड थागोन मा थां खिन्थाहैथों नोङो आफा आं दिनैनिफ्राय दखानाव रां खांथारला आफा मानो हाया मोसौ सासे अट' ड्राइभारा आंखौ पिस्तलजों गावथारनो नागिरदोंमोन आदा मा सासे नंखाय अट' ड्राइभारखौ गिनानै नों न'सिम खारबोदों जाबाय नों जाबाय जोंनि मान सन्मानखौ नों जाजोबथारबाय थां नों अन्थाइमोनखौ लानानै अट' ड्राइभारनि न'खौ गाग्लोबहै आं गियोलै आदा आं थांथारला जाब्ला गिसिबा सिब्रा खाथियाव देहाय सिबदों दे ओइ मा ओइयानोथ' जादोंलै आं नोंखौ दिनै बेसे ओइ होनबाय थानो आं नोंखौ मोनसे गुबुन मुङै गाबज्रिनोसैब्रा फंबाय फुंबिलिया नोंखौ बाजै सना बुङा होमबा बिनिनो लानजायखौ आं बुंनोसैब्रा मा मुंजों दे खिन्था सनाब्रा सना आं नोंखौ दिनैनिफ्राय सना मुंजों गाबज्रिसिगोन मिथिबाय नों आंखौ आरो ड्राइभार बुंबानो जाबाय ओइ ड्राइभार होननानै गाबज्रिबानो जाबाय गाबज्रिगोन आं नोंखौ ड्राइभार बुङा मोदाय हे मोदाय आं नोंखौ मोदाय बुंगोन नों आंनि फुजिनांखा नालाय आंनोबो एसेलै बाजै नोंसोरनि मिनिनायखौ राजो जाम्बा माबालै बाजै
जोंनियाव गार्लफ्रेन्डसफोर फैयोनो फैयोब्लालाय माथो लेंबोब्लानो जाबाय नाथाय जानाय लोंनायासो आलासिया आलासिनि न'आव फैनानै जानाय लोंनायजोंल' गोजोनालै सना नोंनि साननाय हनाया थिग नङाबा मिथिबाय ओंखायनो आं बुंदों आलासिनो जाहोनो लोंहोनो हायाब्लाबो आलासिखौ गुरै रावजों रायदावनांगौ मिथिबाय आरो गुरै रावजों रायदावनानै नोङो आलासिनो गोगो दै गरदसे होनानै मोजां गुरै रावजों जिरायनो होनांगौ मिथिबाय अब्लानो आलासिनि मेंनाय देहाया गोजोन जालाङो हा नङाब्ला नों आलासि फैनायाव जेबो बाथ्रा बुङा लाबानो हाब ओरै थाब्ला बोरै जानो हाब ओरै थाब्ला जागोन नामा जागोन ओइ ड्राइभार ओंखारबो न' सिंनिफ्राय हिम्मत दङब्ला जोंजों नांनो आरो हिम्मत गैयाब्ला न' सिंनिफ्राय हान्थु खरायना थाबायबो आरो जों नावनि माबि फै बे फिसा खुख्रि लानानै नों जोंजों नांनो फैदों हा हागोन नोङो हागोन ड्राइभार दाब्ला आं दाखालि नोंखौ माजों गाव नागिरदोंमोन नों मिथिगौ ना मोसौ पिस्तलजों दिनै आं नोंसोरखौ माजों गावगोन मिथिगौ AK-47 गब्लंलांजोबगोन नोंनि उदैया लायनि र' नाङालै आदा नाङा मोदाय मोदाय औ आं मोदायबो मोदायबो जानो रोंगौ बियो हगारलै नांथ'वालै आदा नांथ'वा साला होगोन प्लिजलै आदा प्लिज AK-47 जों होथारनो आं हिमा होदोब्रा खनसेखौ थांथोंसै बिसोरो हगार आदा नांथ'वा हगारलै नोंसोर खारदोलै खारदोलै जानाय नंला जाबाय आदा जाबाय मानो हमथायब्रा सासेबो गवा बेसेबां नांथ'वालै आदा सान्द्रि बायदि गब्लं होजोबथार नांथ'वा आदा नांथ'वा प्लिज हेल' फुंबिलि अनजालि थुना आंजों एसे टाउन बेरायहैनि थुदो बिदिब्ला ओइ नो पारमिसन अनजालि बियो सोर अनजालि बेथन जानाय आंनि सासे बडिगार्ड ओइ नों ओरै फै नाङा थांनाङा ओइ अनजालि अनजालि बेफोरबायदि बडिगार्डखौ होनानै नों आंखौ थैनायनि लामायावसो बारसोमहोदों आदा अनजालि
सार शाला सैमा फम्फा बडिखौ लानानै नोङो आंनि बिनानावनि बडिगार्ड जानो फैदों थां शाला ओइ ड्राइभार बेखौ डाक्टरनो माबा लाना थांफै आयै आंनो बडिगार्ड नांला अन्जालि गावनि हाथियारानो गावनि सुथुरनो देरसुं मानो नांगौ अनजालिनो बडिगार्डखौलाय नोंसोर गावखौनो बयनिख्रुइबो देरसिन साननानै गावनि खैफोदखौसो लिंनानै लाबोदों देरसुं बेल' नङा आयै दिनैनिफ्राय अन्जालिया न' सिङाव थाबाय थानांगोन बियो आंनि अर्डार देरसुं जिंगा दासि गैया जेरावबो गैया लोगोफोरनियावबो सोंबाय रावबो खिन्थानो रोङा आमायमोननियावसो थांदों नामा बहाथो थांदों बिलाय ह नै दासो फैदों बबेयाव थाङोलै एसे गोबाव दसे सम नङाब्लानो दावराव दावसि जायोलै नोंसोर औ बै नोंबाजै सनानि खेब खेब बुंबाय थानायाव आं थानो हायो हा बिबो नों सासेल'खाय जोबोद अनथारि बियो दसे नङाब्लानो खेब खेब खाबदाब जाथारो प्लिजलै बाजै सना नों आंखौ निमाहा होदो बांद्राय लेक्सार दाहो मिथिबाय न' सिङाव फै हेलौ रुफा कलेजाव थांनो औ मा खौरां मोजां नों थाङा नामा आं दिनै थाङा नोंसोर थांदो दे नोंहाथ' खौराङा मोजाङानो औ बिदिनो आं गाबोनसो हाय कलेजाव दिनै मा खालामदों नोंसोर बेयाव मा नायदों लासि गैया आं एसे मानगोनां सासे पुलिस अफिसारखौ नों सिनाया अनजालि सिनाय आं पुलिस इन्सपेक्टर नंगौ होनना नोंहा मा फोरमान दं इन्सपेक्टरलै आं इन्सपेक्टर अ दासो समायनाथार नुदों बिसिफोरा बिदिनो फिसाइफोरनि सिगाङाव समायना देलायना थानांगौलै मानो दे जों हौवा जाथिफोरा रां खामायनो थाखाय गुबुन जायगायाव थांनांगौ जायो बेबायदिनो दाब दाब जायगायाव थांनानै सोरबा मोजां मानसि लोगो मोनबोयो सोरखौबा गाज्रि मोनबोयो सोरजोंबा नांज्लायनानै फैयो नंगौ दा बेबायदि समाव हिन्जावफ्रा हौवाफोरनि सिगाङाव समायना देलायनानै गुरै रावजों रायदावोब्ला हौवाफोरनि मेंग्लिनाय देहाया एबा दिउ दिउ रागा जोंफुनायाबो एखे सोरगोसायाव बिरलाङो मेंग्लिनायाबो खारो आरो गोजोन मोनो मिथिबाय देलायलासेनो थानानै जायखौ खाब्रां रावजों रायदावबाय खोनासं बिदिब्ला नोंनो साला नोंनि थाखायनो आंहा न'आवबो गोजोन गैया बै गुबुनावबो गोजोन गैया साला रांखिनि साला बुर बार जागारदों फुस खिबिदों नोंनि थाखायनो आंहा जेरावबो गोजोन गैया राय खुसिनि गोसोम बन्दि महाभारत ना रामायणब्रा आंनोबो एसे खोनासंहोदो महाभारतबो रामायणबोलै बोरो नोंनि लाबारफ्रा नालाय हरदोलै आदा अट'नि साबिया आं थांथारसै नंगौ नामा नो आं हले बेयाव सिलिंखागोनदोलै
नोंखौ जोंनि आदा आरो बाजै सनाया जोबोद सिनायनो लुबैदोंनो थुना जोंनाव थांना फैनि आदाया आं फैनाय बाथ्राखौ मिथिब्ला जोंखौ बे जायगायाव दोननाय नङा उनाव थांसिगोन दे मा बुंनो बेहायनो बुंदो मोजां मोनज्लायनायाव मानि गिनाय अनजालि थु नों जोंनाव थांथारनांगोन सानजौफुनि ओंखाम जाखांनानै नोंखौ आं दोनफैगोन नों मानो बुजिया बेखौ आं जेबो मिथिया थु अट'आव गाखोदो ओइ मोदाय नोंनि बेवाइ गोदाना फैबायहाय बेवाइ गोदाना फैबाय औ जिरायनो होदोंना होआखैब्रा मालाय फैग्रोमोना फुंबिलिया गावनि रुमावनो सोहैदों मेगनफ्रा मैखि दं नामाब्रा मैखि गैया दे जेबो मोखाङा साफा गैया ओहो थु बिदिबालाय फै गोख्रै थुग्रोदो बिनो अनजालि जोंनि आदाया जागोन दे जिराय बेवाइ गोदाना बिनिनो थां सावखौनो खालामहैदो आरो दाखालि बैयाव आं दावदै दैब्रि लाबोनाय दंना बे दावदै दैब्रिखौ फ्राय एवहैथां फ्रायखौ जोंहा बे बेवाइ गोदानानो बानायथोंसै बेवाइ गोदाननि जानोसै आं दिनै एवनाय होफैदोब्रा दावदैखौ बिनानाव नोंहा बेवाइफ्रा जानोनो बेवाइ गोदाननि दावदै एवनाय जागोन आं दिनै दे सिफ्रुनानै इसिङाव एवहैदो फै नोंबो थानो मोना बेवाइ गोदाना दावदैखौ सिफ्रुग्रोथोंसै फैलै थु जाम्बिया दावदैखौनो सिफ्रुनो रोङा एवफेराखै नामा नोंलाय न'आव जाफेराखै जाफेरबाबो आं दावदैखौ एवफेराखैना आंखौ न'आव दोनना फै आं लाजिबाय नाङा अनजालि आदाया गाज्रि मोनगोन ओंखाम जाथारनांगोन नों दुखु मोननाङा अनजालि ब्रासकेल नों थानायाव अनजालिया बोरै गोमानांगौ आं नोंखौ मा बुंदोंमोन अनजालिया बहा दं बुं आं नुवाखै सार दाब्ला मा जाखो आफा नों अनजालिखौ नुदोंमोन नामा अनजालि आंथ' नुवाखै आफा मोसौ नोंसोर नंखायखौनो होसिख्रावदों खर'खौ गुसु खालामनानै ला अनजालिया न'आवनो दं नों नायहैनाय समाव आं लेट्रिनावनो दंमोन आफा आंनि रुमाव हाबनानै हौवा मानसिफोरा ओंखाम दै हैनायखौ आं मोजां मोना आफा बेनि थाखाय आंजों थाफानो आंनि रुफाथि लोगोखौलाय
आं दा गोसोआव ओरैबायदि सानदों जों सानैजों बिदा फंबाय नङा आंगो लोगो आरो आदा औ नों जा सानदों आंबो बेखौनो सानदों नंगौ जेन जों माने सानैजों सले फिल्मनि नों धर्मेन्द्र आरो आं अमिताभ नंगौ बच्चन नामा औ Hei, salah. Dikan. Nada. Kelip. Hane, bobo duku moन्दों? नैलै हान्थुआव नोमबाजैनो दा खिन्थालै जागोन दे आदा खिन्थाबा थिखोना रायजागोनबो थु थांदिनि थु औ थु नै बै जों बोलोलै Salah. सार सोरबा मोनसे फैदों फैनो हो खुलुमबाय खुलुमबाय मर्निं मर्निं मोजां अच्छा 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 सार अच्छा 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 नाथाय मोनसे खोथा खोनासं मान्थलि फैसाखौ थिक मोनसे समावनो होफैग्रा खालाम जागोन अच्छा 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 ओके नों अट' ड्राइभार नङासै औ सार सार माबा बुंनो सार बिरफुं माहाजोननि संख्रि सोलाग्रा बान्दाफ्रा हाथायाव रां बियै बियै मानसिफोरखौ बुग्लुंगासिनो दङ बेफोरबायदि खामानिया नोंथां थानायाव माबोरै खाबु मोन्दों ड्राइभार नों बिरफुं माहाजोनखौ बदनाम दाहो बिथाङा जादों बे गामिनि सासे गिदिर बिजनेसमेन बिसोर बै खामानिखौ मावा इन्सपेक्टर दिनै नोंथांमोन बायदि गाज्रि आखुनि थाखायनो दिनै जोंनि हालामाव गोबां मानसिफोरा गाज्रि जानो हमदों माबायदि मानोना नोंथांमोना दाय गैयै मानसिफोरखौ दाय गोनां खालामनानै साजा होनो हमदों नाथाय दाय गोनां मानसिफोरखौ नोंथांमोना हमा नोंथाङा सासे देरस'नि रां जाग्रा सासे बान्दा खानाय इन्सपेक्टर
सासे नंखाय अट' ड्राइभारा वार्निं होफैदों थां नोंनि गाबख्रावनाया बेयाव जेबो उदाया मानोना नोंहा जेबो थोजासे रां गैया रांजों गासिबो मुवाखौ बायजोबनो हाया सार I say get out थांगोन सार नाथाय खोनासं नोंथांमोना इनायनि हेंथायै जुजियाब्लाबो आं जुजिगोन नोंथांनि मुङै आं गोजौ कमप्लेन होगोन नोंथांनि पुलिस खसाबखौ खु होनो हायाब्ला आंबो सासे अट' ड्राइभार नङा नार्जारि बसुमतारि Yes, sir. थाबैनो खुवारियाव डिउटि हैथारनांगौ जागोन सार दाखालि फुंबिलिनि न'आव थांनायाव आंहा मिनिथाव जाथाय जादोंहाय रुफाथि मा जाथाय जादोंमोन अनजालि खिन्थानायसाय खोनासं रुफाथि आयो फाग्लिया बिसोरनि नखरा सना बायदिथारहाय रुफाथि बिदा फंबाय बिसि फिसाय जोबोद अनलायो फुंबिलियाथ' बिबाजै अनसुलिखाय बिबाजैखौ बाजै सनासो बुङो नोंखौ अनाखै होमबा अना जाबाय फाग्लि आंखौथ' फुंबिलिनि बिदाया हानायमोनब्ला बामनानैसो लागौमोन खोमा हेलौ व्हाट सानजारां अट' ड्राइभार बियोथ' दाखालि आंनावबो फैना कमप्लेन होफैदों नोंथांखौ आच्छा बेखौ मावथारनांसिगौलै नोंथां आच्छा I see जागोन अके बाय सानजारां अट' ड्राइभार नोंखाय अट' ड्राइभार सानजारां सिनायाखै नों जोंखौ थाबैनो एक्सन लानांगौ आफा औ थाबैनो बिनि आथिं थोंनैखौ गाव फुनानै दोननांगौ सना गिसिब लाबोदोलै नोंसोर जाबायदि लामाजों थाबायदों बे लामाखौ मोजां मोनाखै आङो मानोब्रा बिसोर जाबाय गोनां गोथों आखाइ गोलाव मानसि गोसोआव जा सानो बेखौनो मावनो हायो बिसिनि खामानियाव हेंथा होनो जोंहा मा गोहो दं बिसोरखौ गोनां गोथों मानसि होननानै आखाइ गोलाव मानसि होननानै गाज्रि खामानि मावनायखौ नुनानै हेंथा होआब्ला माबोरै जानो जेबो गिनांगौ गैया सना जोंहा रायजोफोर दंना रायजो दं रायजोआ खौसे जायोब्ला बिसोर जेबो उदायनो हाया दानि मुगायाव सोर साबैसेया रायजोनि खामानि मावो बांसिनानो गावनि उदैनि थाखायसो देरसुंनि बिनानावानो फुंबिलिनि बिसि जायोब्ला बस जाबाय सना अनजालिया फुंबिलिनि बिसि जागोन ओंखायनो देरसुङा गाज्रि खामानि मावब्लाबो जों नायनानै थाबाय थानांगौ बे माबोरै जानो अनजालि अनजालि आं फुंबिलि गोख्रै फै
लासै थाङा थाङा आफा दं खोनागोनलै बैयाव आफाया मिथिगोन अनजालि जोंनि बाजै सनाया नोंखौ जोबोद गोसोखांबाय थायो आं नोंखौ थाब हाबा लाथारनांगौनो आं जाबाय फानजारियाव जोबजानाय दाउ नों आंनो राहा हो फुंबिलि आं आरो फानजारि सिङाव बेसे गोबाव थाबावनो अनजालि हाग्रानि दाउसिन दाउलाफोर बादि बे गुवार बुहुमाव आंबो नोंजों उदाङै बिरफानो लुबैयो फुंबिलि नों जिंगा दासि अनजालि मोजां मोनज्लायनायनि अनगा बे बुहुमाव जेबो गिदिर जिराद गैया लहानि फानजारियाबो सानसे समाव हारसिङै गेवनाङो नों थादो आं थांनोसै बैनि सानजाराङा पुलिसनो कमप्लेन होग्रा रायजो राजाफोरजों लोगो नांनानै जोंखौ दबथायग्रा सानजारां अट' ड्राइभार याचुं नोंसोर बायदि उदखारि मानसिखौ जों माब्लाबाबो गिनो थाङा नोंसोरखौ जों दबथायगोन नोंसोर रांनि गोहोजों नाङोब्ला जों आखाइनि गोहोजों नांगोन जों गोजोन हास्थायसुला सानजारां याचुं मोसानि खुगायाव बोरमा फान्था आं नोंखौ फोजोबस्राङा सानजारां नोंनि आथिं थोंसेखौ गावख्रुबनानै अराय दिननि थाखाय लेंग्रा खालामगोन याचुं Ada. मा जाखो आदा? 산자랑 오토 드라이버를 살라 오라이 솜니 타카비에 아팅 튼실 랭라 자바이 대충 नोंसोरनि उदखारि आखुखौ जों बिमा माहारिया सहायनो हाया
प्लिज आयै प्लिज नों सिरि सिरि था नों जेबो मिथिया नोंसोर गामिनि मोजां मोजां मानसिफोरखौ नायनो हाया दानख्रुब सुख्रुब खालामनानै नोरजिया खालामनानै दोनदों नोंसोरनि पिस्तलनि गुलियानो सानसे नोंसोरनि बिखायाव हाबगोन आयै आदैया एसे मोजां मानसिखौ आथिं लेंग्रा खालामनानै दोनबाय दागाबसि फिसा गोसोखौ हमथा दे आइ दे गोसोखौ हमथा मा खालामनो आखलानो गाज्रि जाथारबाय बिसोरनि नोंनि बेबायदि आथिं थोंसे खर'खौ आं बोरै नायनानै थानो नों दागाब नों दुखु दा खालाम दिनै रिलिज होबाय न'आव लांनो हासिगोन आं मुलि होनायफोरखौ न'आव जाहोब्लाबो जागोन जासिगोन सार थेंक्स आंहा आथिं थोंसे खराब्लाबो आथिं थोंसे आरो आखाइ फारनै दंबावो आं बिदिनो सोलिनो हागोन आं नोंसोरखौ बिदिनो फिनो हागोन सना लादो आदा दिनैनिफ्राय बेनो जासिगोन आथिङा आं बेखौनो नोंनि आथिं साननानै अराय सम सिबिबाय थासिगोन नोंसोर जिंगा दासि फंबाय नोंसोर बिदि गाबबाय थायोब्ला आंनि गोसोआ बोलो मोना सना नोंसोर बिदि गाबबाय थायोब्ला आंनि बिखाया गावजालांगोन फंबाय नों जिंगा दासि फंबाय नों जेबो जिंगा दासि थुदो सना थांदिनि थुदो बिदिब्ला रायजोनि थाखाय जोबोद मोजां सानदोंमोन नायं सानजाराङा सिबाय देरसिन गुन्दाजोंसो आथिं थोंसे गावख्रुबजाबाय
साला गान्थि फाबनांगोनलै बिसोरो बिफा फिसा सानैबो मानसिफोरखौ बुख्रुब खैदिन जानोलै बिसोरो बे जोलै गाज्रिफ्रा हालाफ्रा फाबनांगोन फोर खामानिखौ हेंथा होनो थाखाय जों रायजो राजाफ्रा खौसे जानांसिगौ आयं आयं रायजोफ्रा खौसे जानो सम सफैथारबाय दाबायदियाव रायजोआ खौसे जानानै ओंखारोब्ला सालाफोरखौ आं थखन थुग्लि बुथारथारगोन आं बे बिरफुं माहाजोना मिथिनानै मोनाखै बियो साला रायजोफ्रा माबायदि आयं थांदिनि हेल' औ नोंथां हामबाय एसे हामदों औ मुलि जागासिनो थेवबो थाबायनो हानाय नंला आरो लेंग्रा जाना थाबाय देरसुङा जोंनि स्टरब्लाबो अनजालिया जोंनि स्टर नङा आगै देरसुङानो आदानि आथिंखौ थोंसे लेंग्रा खालामनानै होबाय आं माबोरैहाय अनजालिजों सोमोन्दो लाखिबावनो बाजै अनजालिनि गोरबोखौ आं हमना मोनबाय फंबाय बे जोंनि स्टुर जेब्लाबो जानो हाया नोंखौ बेसेबा मोजां मोनो बियो नङा होमबा अनजालिया नोंदानि थाखायनो दुखु खालामबाय दं नोंदां आगै थां नों बेखौ लानानै फैथां नोंबा जे सनानि अरदालै फंबाय थां नों लानानै फैहैथां आंनि आथिङा हामबायथ' नों मानो इसेबां आंखौ दुखु खालामबाय थादों बेलायथ' थां आदा बिदिब्ला आं अनजालिखौ थां हामबायथ' आंनि आथिङा थां नोंबो थांदों